এখন পাখি আগুন দেখতে কি আরে ও ও Wow! Beautiful! Hello, खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोनखौ आङो ना बे जोंनि एन्टारटेनमेन्ट EM राकेश ब्रह्मनि भिडिअखौ नायनानै जा मोटिवेशन मोनदों आरो नोंथांमोना माने राकेश ब्रह्म बिथांनो थाब हिन्जाव नागिरनानै होबानो जाबाय लंपेन्ट गस्ला सुनो बेनाव माने टाइम गैया दा EM नालाय गोजान गोजान जायगायाव बेरायनांगौ जायो मानसिफोरजों लोगो हमहैनांगौ जायो बेचारा एखमबा समाव टाइम मोनोब्ला गावनि सिखौ गावनो सुनांगौ जायो दा बावै माने BTR नि जोंनि बड'लेण्डनि सबसे कमेडियान EM होनोबा बेखौनो होननानै बुंजायो आरोना जेरावखि थाङा माने मोनसे फिल्माव जेनेबा सासे एक्टरा एक्टिं खालामनानै जेरै देखायोना बेबायदि एक्टिं खालामनानै देखायनाय बायदिसो मोनो आं बेनो राजनिति खालामनायखौ दा थेवब्लाबो जोंनि बर'नि माखासे मानसिफोरनि थाखाय रल मडेल जानो हागौ बियो आरो जों आरो नर्माल मानसिया सानो माने गाव गावनि खामानिखौ जेसेबां मावनो हायो मावनानै लानांगौ बेखौ दा फोरमायनो सानदों आरो बियो ना नाथाय एथ'ग्राम फैसा थाखा गोनां मानसि दा बेफोरबायदि पपुलार माने गावखौ ससियेल मिडियायाव जाम्बा बायदि देखायनो नाङामोन आरोना थेवब्लाबो नोंथांमोननिफ्राय सानबाय आङो सोरनावबा गामियाव माने राकेश ब्रह्म बिथांनो जुदि बिनि लंपेन्ट गस्लाफोर सुनो थाखाय हिन्जावफोर मोनोबा बेनो खोन्थाहरबानो जाबाय थाबैनो हिन्जाव लायोबा माने जोंनि समाजनि थाखाय आरो मोजाङै खामानि मावनो हागोन बे आङो सानो दा जोंनि बर'नि EM नि गेजेराव सबसे कमेडियान माने जाय ससियेल मिडियायाव जानला मोनला पस्ट होनानै गावखौनो भाइरेल खालामलाबायग्रा होनबा बेखौनो सानो आं दा जोङो भिडिअ बानायनो सानो नाथाय भिडिअ बानायनो गोसोआनो जाया बेबायदि जानला मोनला भिडिअफोर बानायनानै बोरै माने भिडिअ आपल'ड खालामनो मानो सानो नाथाय EM लायानो जोंना नै बर'नि एथ' गिदिर मानसियानो बेबायदि जानला मोनला फट' आपल'ड खालामलाबायो दा भिडिअआ एसेनोसै आङो दा बेखौनो बुंनो सानदोंमोन बास इन्जय खालामबानो जाबाय भिडिअखौ नायनानै खुलुमबाय O mamoy, longpen hubano aru. O mamoy, sola hubano aru. Biakon pati ni ago, oy maoy. Biakon pati ni ago. Dekte ki are. Oh, video ko siya. Hoy. Mana leo, original leo. Kita ini kata na ini original ni. So,